এবং ब्रंनि भिडिअते तदन्त खालायै जे गेंग्रेब खायनाय खरकथामनो जों रमै ताबो जों तुइ फैका ओंखाय खोना जों ब्रंनो कोड प्रडिउस खालायनाय सर केस नम्बर हंके मुंगिया गामि थानानि 18/2023 सेक्शन अंक 376 हंकाय DA सेक्शन दिखा अब लगे पक्सोनी केस बसंग दिखा जेहेतु माइनर्स राय बरी सर पार्टी मुंग तो मिया नि बेपार या कक ममाखा सब अनेक कदकमन यागलो दाम नै तामनि बिसिङाव भागे सल्भ खायगा भागे रमै माखाबो जों खबर मांखा हंकानो जेनेराल फायगा हंकानो असिनो बाय आं अंखलायका स्टाफ लांनि थांका बरिनो पक तुन सुंमानि परे खरकजाना रंखा रमनी परे खाय बना इंटरोगेशन खायका हंकानो ताय खरंनि मुं फायगा हंका ब्रह्म बसुं थाङै कलामपुर थाङै रमैना हारि फैगा